Guwahati High Court Recruitment 2021 हेलौ लोगोफोर, वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनेल। दिनैनि गोदान भिडिअ'आव जों सावरायनो लादों गुवाहाटी हाई कर्टनिफ्राय ओंखारनाय माखासे भेकेन्सिनि सोमोन्दै। सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, बेबायदिनो गोदान जब आपडेट मोनबाय थानो थाखाय। लोगोफोर, जोंना बेयाव 237टा पस्ट दं। जों दाना बेनि भेकेन्सिफोरखौ गाहायाव नायलांदोनि। लोगोफोर, जोंना गाहायाव माखासे भेकेन्सि डिटेल्सफोर होनाय दं। जेरै जोंना पस्टनि नामा जाहैबाय LDN कपिस, आरो जोंना टटाल पस्टआ दं 237टा। आरो जोंना गाहायाव दं नै केटेगरि वाइज हिसाबै जोंना पस्टफोरखौ राननाय दं। जेरै जों बेयाव नायनो हायो, आनरिजार्भआव जोंना 151टा दं। SC फोरनि थाखाय 15, STP नि थाखाय 21, ST हिल्सनि थाखाय 18, PWD नि थाखाय जोंना गैया, आरो OBC MOBC फोरनि थाखाय जोंना 42टा पस्ट दं। आरो जोंना गाहायाव डिस्ट्रिक्ट वाइज हिसाबै बे पस्टखौनो रानबावदों। जों बेयाव नायनो हायो, बाक्सायाव 1, बरपेटायाव 11, बङाइगावआव 4, काछाराव 19, आरो चिराङाव गैया, आरो दरंआव 8, धेमाजियाव 1, धुबुरीयाव 11, आरो डिब्रुगड़आव 5, डिमा हासावआव 10, आरो गवालपारायाव 4, गलाघाटआव 13, आरो हाइलाकान्दियाव 9, जरहाटआव 4, कामरुप मेट्र'आव 30, आरो कामरुप रुरेलआव 13, आरो कार्बि आंलंआव 4, करिमगन्जआव 5, क'क्राझाराव 6, लखिमपुराव 8, मरिगावआव 13, नगावआव 12, नलबारियाव 13, शिबसागराव 7, आरो सनितपुराव 13, तिनसुकिया 6, उदालगुरियाव 2। आरो जोंना गाहायाव नै सेलारिफोरखौ होनाय दं। जोंना बेथना मोनगोन जाहैबाय 14,000 निफ्राय जागायनानै 60,500 सिम जोंहा सेलारिखौ मोननो हागोन। आरो जोंहा 6,200 ग्रेड पे दंबावो। आरो जोंना गाहायाव माखासे एलिजिबिलिटि क्राइटेरिया अफ गुवाहाटी हाई कर्ट रिक्रुटमेन्ट होननाय दं। जोंना गाहायाव एजनि सोमोन्दै बुंनाय दं। जों बेयाव नायनो हायो नै, आनरिजार्भफोरा 18 निफ्राय 40 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन, आरो OBC फोरा 18 निफ्राय 43 सिम, आरो जोंना SC ST फोरा 18 निफ्राय 45 इयार्ससिम, आरो PWD केन्डिडेटफोरा 18 निफ्राय 50 इयार्ससिम। आरो जोंना एडुकेसन डिटेल्सफोर होनाय दं। Candidate must be a graduate in any stream from a UGC recognized university as on the last date of submission of application। माने जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय ग्रेजुवेट पास जाबानो जों बे पस्टआव एप्लाइ खालामनो हायो। आरो जोंनो नैबे कम्पिउटारनि नलेजबो थानांगोन। मात्र 3 मान्थनि जोंनाव कम्पिउटार नलेज थाबानो जों बे पस्टनि थाखाय, जों बे जबनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। जोंना गाहायाव माखासे अफिसियेल लेंगुवेजनि सोमोन्दै बुंनाय दं। Office of the Language Proficiency. The candidate should have knowledge of the official language of the state of Assam, Assamese रोंनाय जानांगोन। आरो जों Employment Exchange. The candidate must process employment exchange registration number of the state of Assam। जोंहा स्टेट अफ आसामनिफ्राय एक्सचेन्ज कार्ड थानाय जानांगोन। आरो जोंना बेयाव एप्लिकेसन फिसखौ जों नायोबा जोंनि SC ST फोरा 100 रुपिस पे खालामनांगोन, आरो PWD फोरा निल, आरो आदार्स केन्डिडेटफोरा 300 फिस होनो नांगोन। गाहायाव जोंना सेलेक्सन प्रसेसनि सोमोन्दै माखासे खोथा बुंनाय दं। जोंना फार्स्टआवनो जागोन स्टेज 1। स्टेज 1 आव ए कमन रिटेन टेस्ट OMR बेस्ड अबजेक्टिभ कुइसन विथ माल्टिपल चइस of 2 hours during of 120 mark will be held। 120 मार्कनि एग्जाम जागोन 2 hours, आरो OMR बेस्ड कम्पिउटार माल्टि चइस जागोन, टिक मार्क होनाय। आरो बिनि मार्कफोरा जाबाय जेनेरेल इंलिसाव 50 मार्क, जेनेरेल नलेज इनक्लुडिं कम्पिउटार नलेजनिफ्राय 30 मार्क, आरो जेनेरेल एटिटिउडनिफ्राय 20 मार्क। आरो जोंना गाहायाव दंबावो
अफिसियेल लेंगुवेज अफ द स्टेट अफ आसाम बेनिफ्राय जोंना 20 मार्क आरो जोंना स्टेज 2 आव होनाय दं नै जायफोरा फार्स्ट स्टेजाव पास जाबाय बिसोरखौ सेकेन्ड स्टेजाव 15 मार्कनि भाइभा भइस टेस्ट लानाय जागोन आरो बे टेस्टनि गेजेरजोंनो फाइनाल सेलेक्सनखौ लानाय जागोन। स' लोगोफोर गाहायाव होखानाय दं नै जोंना सेलेक्सनखौ रिटेन टेस्ट एन्ड भाइभा भइसनि गेजेरजों फाइनाल सेलेक्सनखौ लानाय जागोन डिस्ट्रिक्ट वाइज। स' लोगोफोर गाहायाव हाउ टु एप्लाइ फर गुवाहाटी हाइ कर्ट LDA अफिस भेकेन्सि। स' लोगोफोर जोंना बेयाव एप्लाइनि सोमोन्दै लिरनाय दं। स' आं बिनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै होगोन। स' लोगोफोर जोंना माखासे इम्परटेन्ट डेट्सफोर होनाय दं गाहायाव। स' जोंना एप्लाइनि डेटआ जाहैबाय 1 अक्ट'बर 2021 निफ्रायनो एप्लाइ जाखाबाय आरो जोंना बिनि लास्ट डेटआ जाहैबाय 31 डिसेम्बर 2021 बेलासिनि 5टासिम जों बेखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो जोंना बिनि पेमेन्ट फिस दानाया 3 तारिखसिमहालागै थागोन होननानै बुंदों। स' बिनि इम्परटेन्ट लिंक्सफोरखौ आं भिडिअनि डिसक्रिपसनावनो होनानै होगोन। स' लोगोफोर नोंसोर थांनानै एप्लाइ खालामना लाबानो जाबाय। स' बेनोसैमोन दिनैनि भिडिअआ। आसा खालामो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। स' भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव हायोबा लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे आं गोदान भिडिअ आपल'ड खालामबावोबा नोंथाङा सिगांसिन मोनग्रोयो। थेंक इउ फर वाचिं।